आं तिनी बुखुक सानजाना केन्सारं माने रुग्नतै के साना सानजानानि बुफासंनि नक आनि विधानसभा केन्द्र किनार कलायो बरखाय कल्याणपुर विधानसभा केन्द्र कलायो दुखुं बिलाय बियाल दं कुबिकक नरनि बसकां सावानो बंनि रेशन कार्ड पर्यन्त बुनि यागो बन्द बुजा खबर माने चिनी ब्लक प्रेसिडेंट अलेन्द्र देव बर्मा तयानी ताको आरोनी न वान्दारलिंगनि जिकु देव बर्मा बर खायरक जागाय बंग रेशन कार्ड न सुरगि सानजाना न आगुलितु फैनानै बंनि रां फैसा करे खबर माने एसे सुबाय खबर आं फेसबुक नुखा आइसुगो नुगै आं बखा तंमालिया आं थांगा हस्पिटाल थांगाय मालायखा बरबाय कक्साका बुंमाबाय कक्साका बनन नायखा एवं चुबानान बागान फेसबुक तैबो आं स्कैनर रेवै कब खबंने स्कैनर आदिना आं चुबाय काफा आनि जे थामथंसा मानसा चुबाय काफा एवं बंनि बसकांगन बुमानि बसकांगन ताइ बिनि मामा दा साबो गानाव साब तंनाय बंनि बसकांगन आं कल्याणपुरनि एमएलए पिनाकी दास चौधरी माननीय विधायक न आं कलकाय साका निनि केन्द्रनि सानजाना देव बर्मा खरकसा केन्सार बेमारा कुबलाय गलाय तखा बनि किसान सुबाय माखासा के बसाका दादा बिनि बुखानो रखदि आं साका दिन बुखानो रखदि हने तेन दिन रखनान बले आं साका उसुक दिननि परे थांका 17 ता 18 दिननि परे आबो तावायसा सावैसो आनो बरमगोनां विधायक एमएलए पिनाकी दास चौधरी आनो छाव निनि बर काबो खायाखौ आं तेसा बरनो साका थांनि थांका जेन बिनि नगो आदिनो बुफा थांगो गुमामाबो थांनाबो द आनो पिनाकी दास चौधरी फोन खायका दादा ओ बरर खायका आं बरनो चेक दि रखना दा नों साकाय आं 75,000 नि चेक दि रखना रखदि सुबादि नों बनो सुबाखायखौ बिलायखे गाहामनाय आं ननो बिलायखे हामबाय याफार 75,000 चेक दि अमदिके गोबांमा बरनो आं साका आं बुंनि नुखुंनि बरनो परामर्श बरिखा गोबांमा बरनो मुख्यमंत्री समिपेसु रख्रै बै गोबांमा बरनो सुबासु मानखा आं बरनो साका प्रति बुधबार मुख्यमंत्री जे सरकारी क्वार्टार मुख्यमंत्री समिपेसु होनी आसु नर आरो क्लांखानि आं बिनि इंगनो पेस न सावै आं नंनि मुंनो दायरि बर थांलिया बर ताम खलायै बर बम्बे थांलायका टाटा हस्पिटाल आरो थाङै आनो कल खायका सार जोंगरा फाइमाबा बर्ति सिमाय आं दंखाबले ताङै बर्ति माया कारण अरने बर रेफार कागज लांजाबे के नोंकिया साइरे आरो बम्बे नि टाटा हस्पिटाल आरो सिनजाखै आं ताफै सानाय एरपर खाय बर आरनि गलाय फिरगलाय फैलायका चिनि ताखौ पहर विशाल संते कयजना बंनि फेमिलि व सुबालाय खबर आं नुखा आं नायो हरसाल अबगै लुकरमनो sak नेटवर्क डिस्टार्ब नि बागै बार खाय बन्दंगै थाङो आं साका पहर ता विशाल संनि जे सुबामु बंनि जे सेक्रिफाइस आं प्राउड खाय मासाव आव पहर ताबुन सिमिया बिनो सुबाय थायो आनि पारा गानावनो बिनि दादा आनि न गारि चालक माने बसाव अबेतन बायखाय आं पुसगिया काका आनि रावण रखमो आं रावण तिनी फेसबुक नि नतेसन नौखा माजरा सिलजामय चिनि पहर जोंनि बिशाल माजार सिलमन खादु खना जुदि केबो सुबावै तंखाय
जोंथ' थाङै माइया हयथ' जों फैसालास पेलेमनि सुबा कासोसो किन्तु बरफ नुखुं याकारि बनो सुबा सामायनो रां फैसा दुखुरमनि थुमलाय माने लेखा मानो तैले एसे बरफ पगबाङै फेमिलि बिनि मामा अमित बर्मा ने जेनुमन जे अमरक जे सामानि मबलाके चालिया आं आफ्रुबो बं फेमिलि साव जुदि नांखाय आनो कल खायदा सुबानाय जेखाना बरनो परामर्श रवै आनि कक्स नांलिया केकाय आं आरनि उतुलु केका गोबां मा बरक आनो र फायवा ने मेल पुस्तलो फाय आं साया गोबां मा बरक आनो फाय बेमार रंनि कैंसर बेमार रंनि आं जेमाते सुबाय रखर जीबी हास्पाताल एडमिशन फैकाय बिति पाइमिया आनो र फाय आं जेमाते लेफ्टलेमनि सुबाय रखर किन्तु आं कयनाय जेनि पहर ताय बिसारना बखाता बायदि निनि नरमनि बखानो सबायनान बागै लुकुनो नरक खामजांमानि अबन लुकु बाय सेकांनानि बागै गोबां मा बर गोबां मा सुप्रि दमान खामिया पक्सायमान बाहायबानो गायसा दं गायथर नरन नायखलाय दं ईश्वर नरन नायखलाय दं नरक खामारि माननाय नरक जे बेमारक न नानायै सुबाय दंमानि सालसा अमनि कथमा लाइबुमा सैजागनाय नरक टावान सुगदि नंनि कथमा सैजाग लाखिनाय नंनि लाइबुमा सैजाग लाखिनाय सैजागनाय अमन नंनि थानायानो गोचार